खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआर सरकारनि बिथांखि मिशन बैसोमुथिनि जाफुंसारनाय। बिटिआर ओनसोलाव जुग जुग रायजो जाबोनाय गुबुन गुबुन हारिनि थागिबि सुबुंफोरा सिगां समफोराव हानि पाट्टा मोननो हायाखैमोन। नाथाय इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो बैफोर जेंनाफोरा मोनफा मोनफायै सुस्रांजानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दिनैबो इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव दोनस्रि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिनि नुजाथिनायाव दालखाथा गेलेग्रा फोथाराव दालखाथा ओनसोलनि रायजोफोरनो हानि पाट्टा रानदों। बेलासिनि 3 रिंगासो समाव दालखाथा ओनसोलनि गं 80 नखरफोरनो गासै 471 दागाव 180 बिगा हानि पाट्टा फोरमान बिलाइखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला इउपिपिएल फार्मार सेलनि नेहाथारि आगोना हाज'वारियाबो बाहागो लादों। बेजों लोगोसेनो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोर आरो हानि पाट्टा मोनगिरि रायजो राजाफोराबो बाहागो लायो। बिटिआर सरकारनि मिशन बैसोमुथिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय थागिबि सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय हाबाफारिया जाफुंसार महर मोननो हादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नैबे दालखाथा आरो हक्रादुबा 471 दाग जे दालखाथा गबसार आरो हक्रादुबा गबसार गासै बेयावहाय 80 जन नखरफोरनो 180 बिगा हा पाट्टा होनाय जादों। बिगासे करि सरकारा आबन्टन होग्रोबाय आरो बाखि गिता जिखिनि गाव दखलाव दङ बिथांमोननि जाबाय दिनैनिफ्राय अरायथायै। दा बेनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ इएम रन्जित बसुमतारी फेरेंगा सार आरो लोगोसे एसडिएलएसि बर्डनि चेयारमेन लेन्ड एन्ड रेभिनिउ जोंहा बर्डनि लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन डक्टर निलुत स्वर्गियारि इएम साबायखर बावदों आरो जोंहा नैबे कनक बाग्लारि आरो लोगोसे राजेन बसुमतारी बिथांमोना नैबे दालखाथा आरो हक्रादुबानि बेखिनि हाखौ मोननो थाखाय बिथांमोना कमिटि दानानै खारबाय थादोंमोन आरो बिथांमोनखौ जों लोगो मोनबाय आरो जोंखौ बिथांमोना पार्टिनि हिसाबै जोंखौ एसे एनै अफिसियेल मुभमेन्टआव मदद खालामनो रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो बेबायदिनो जोङो मानगोनां चिफ प्रमद बर' रन्जित बसुमतारी डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांमोनजों जगाजग लाखिनानै जोबोद गोख्रैयै नङा होमबा हा पाट्टाखौ होनो हाबाय आरो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो रायजो राजा बिथांमोनाबो दिनै गोबां खुसि। बे हाया दिनैनिफ्राय जुग जुगामि बिथांमोननि जाबाय सेटेलमेन्ट बिथांमोना मोनबाय। बेयाव बिथांमोना मोजाङै न' बां लुनानै गय बारि बागान आबाद मावनानै अरायथा जानो हासिगोन। सोरबा दिनै सरकारि मानिबा जाहोनाव बिसोरनि दखरसे दखरनै हा बियोब्ला बिथांमोना दिनै बिनि भेलु डिमान्ड खालामनो हानाय बिथांमोना मोनबाय। थ' बे सेटेलमेन्ट पार्मानेन्ट सेटेलमेन्टखौ खालामनो हानायनि थाखाय बिटिआर सरकार लेन्ड एन्ड रेभिनिउ इएम रन्जित बसुमतारी आरो लेन्ड एडभाइजारि बर्डनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डक्टर निलुत स्वर्गियारि इएम बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो रायजो राजा बिथांमोना निस्सय आशीर्बाद होगोन प्रमद बर' इएम बा इउपिपिएल सरकारखौ बेखौनो मिजिं लाखिबाय आरो नोंथांमोनाबो बे मोजां मोनसे खामानिखौ फकास खालामनो थाखाय नोंथांमोना थेंक इउ जासिदों। बे हानि थाखाय गाहाय नेहाथारि मोनदोंमोन। बे समाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोङो 2022नि 6 जुलाइनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो मावै जोंनि हानि जिथु जेंना बे जेंना जेंसिखौ दिनै जोङो उद्धार जाबाय। सेटेलमेन्ट अर्डार बा जोङो नियादि पाट्टा मोननो हाबाय। जों बेखौ खोब गोजोनदों आरो बिनि सायाव जों खोब गोजोननाय मोनदों। जोंहा प्रमद बर' सार जिथु सरकारनि सिएम बेजों लोगोसे जोंहा जिथु रन्जित बसुमतारी बा इएम फेरेंगा सार बिथां आरो बेजों लोगोसे जोंहा निलुत स्वर्गियारि सार बिथाङा जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा फैबाय रतेन्द्र सार बिथाङा गोबां जोंखौ हेफाजाब खालामदों। बिनि थाखाय साबायखर आरो बेयाव खोब गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जोंनि जेसेबांखिनि गामियाव सावथालानो जा बर'आनो जा हिन्दु ख्रिस्टान साफ्रोमबो धोरोम बासियालासिनो जोंनि बे जिथु इउपिपिएल सरकारा खुनु रावखौबो बासियालासिनो जोंनि बे हा मोनथाय होनो थाखाय आं गोजोनदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जिथु इउपिपिएल सरकारा जोंनिफ्राय माखासे थाखा फैसा गरसेबो लायाखै। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बिथांमोना हेफाजाबसो खालामदों। खायसेया बुंनो हागौ फैसा लादों खिन्थु नाथाय थाइसे गरसे लायाखै बेखौ आङो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे आं बेखौनो बुंबावनो सानो मानो होनबा जोंनि जिथु खामानियाव जिथु माखासे पार्टिखौ लानानै
सोंखारियाखै सोरबा BPF सोरबा कंग्रेस सोरबा BJP बेबायदि बुंनानै बिसोरो माखासे जोंनियाव थानायखिनिबा माखासे जिथु खामानियाव बिथांमोना नेग्लेक्ट खालामाखै आरो रावबो दैदेनगिरिफ्रा नेग्लेक्ट खालामाखै खोब गोजोनदों आरो बेबायदि जों सरकारखौ नांगौ आरो मोनबाय थाथों जोंहा मानो होनबा माखासे खामानि मावबावनो दं आद्रा थानाय जिथु जोंनि 1 बिघाखौ जों मोननो हादों बिनि आद्रा थानाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो बे UPPL सरकारखौ हेफाजाब खालामनांगोन बेखायनो आङो आंनिफ्राय जि बिबुंथि बा गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनि 81 जिथु जोंहा सेटेलमेन्ट अर्डार बा फाट्टाखौ मोननो हानाय सोद्रोमाफोरनि आं गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो आं फोरमायो आरो बेजों लोगोसेनो जाहाथे जोंनि माखासे खना खनला थानाय जिथु हा मावना लानो मावाखैब्ला बेखौ मावना लानो थाखायबो आं जाहाथे थुलुंगा हरो आरो मावनानै लानो थाखाय बेबायदि सुबिदाखौ मालाबाबो मोननाय नङा मानो होनबा 1000आव सेटेलमेन्ट द्राफ्टआव जिथु जानांगौमोन 30-40,000 जागौमोन जोंनि भेलुएसन हानि माबाया खिन्थु बिनि गेजेराव 1000आवनो मिसन बैसुमुथि जिथु जोंहा प्रमद बर सरकार दैदेननाय बे 1000आवनो जानायखाय जों खोब गोजोनदों आरो बेबायदि सुजुग आरो सुबिदाखौ जों मालाबा बावनो हाया